नोजोर बोथावना जादों 44 नं गरेसर बियाब गरेसराव गामसानि राजखान्थि सोलिदों एनडिएनि बिजाथि भिक्टर कुमार दासनि बेरफ्रुसार बिबुंथि इउपिपिएलनि बिजाथि पवित्र कुमार बर'नि हेंथायै बेरफ्रुसार इउपिपिएलनि गामसाजों रायजोफोरखौ बरायनाया दौलेंसो आरो बे आयदायाव मोनसे जर'खा फोरमायथि नोजोर बोथावना जादों 44 नं गरेसर बियाब गरेसराव गामसानि राजखान्थि सोलिदों 44 नं गरेसर बियाबाव सानै बिजाथिनि गेजेराव गामसाखौ लानानै बिदान्थायारि दावहा एनडिएनि बिजाथि भिक्टर कुमार दासनि बेरफ्रुसार बिबुंथि इउपिपिएलनि बिजाथि पवित्र कुमार बर'नि हेंथायै बेरफ्रुसार 44 नं गरेसर विधानसभा बियाबनि इउपिपिएलनि बिजाथि पवित्र कुमार बर'आ भटार रायजोफोरनि गोसो जै खालामनो गामसा फालिजों बरायना बिसायख'थि फोसावदिं सालायदों। असमिया हारिनि गोथार गामसाखौ मान होनानै इउपिपिएलनि बिजाथि पवित्र कुमार बर' आरो इउपिपिएल दोलोनि मावथिफोरा रायजो राजाफोरनि न' थांनानै लामा दथा दखान गलाफोराव थांनानै खौरां लाहैनायजों लोगोसे गोदोनायाव गांफा गांफा बिहु फालि एबा गामसा गानहोनानै बरायना भट बिबायनाय नुनो मोन्दों। गुबुन फारसेथिं बिजेपि एबा एनडिएनि बिजाथि भिक्टर कुमार दासआ बेरेखा बिजाथिनि बे फोसावदिंनि सायाव बेरफ्रुसार अजद लाबोदों। इउपिपिएलनि गामसाजों रायजोफोरखौ बरायनाया दौलेंसो बे थारैनो गामसा नङा दौलेंसो नोंथांमोननि गोदोनायाव दोंसे दोंसे दौलें लागायनानै होदों। আহি থকা 5 বছরে আমাকে রাজনৈতিকভাবে হত্যা করার ষড়যন্ত্র ইউপিপিএল জড়িয়েছে এই গামছাখন আপোনালোকে সন্মান বুলি নাভাবিব আপোনালোকৰ গলত মই পুনৰবাৰ কৈছো চিটৰি এডাল কলমাই দিছে गरेसर बियाबाव बिसायख'थि फोसावदिं सालायना बेबायदि भटार रायजोफोरनि सिगाङाव बिबुंथि खालामो एनडिएनि बिजाथि भिक्टर कुमार दासआ एनडिएनि बिजाथि भिक्टर कुमार दासनि बे बिबुंथिखौ सांग्रां रायजोफोरा सावरायनाय नुनो मोन्दों। असमियानि गोथार माननि गामसाखौ असनमान खालामनायनि अजद लाबोदों भिक्टर दासनि हेंथायै। असमिया हारिनि गोथार गामसाखौ भिक्टर कुमार दासआ बेफोरबायदि असनमान खालामनाय जाथायखौ मेलेमजिबि असमिया हारिनि हारिमु आफाद फरायसा आफाद आरो समाजारि आफाद गौथुमफोरा मा राहा लागोन बेयो समाजो फोरमायगोन।